खुलुमबाय गिबियावनो गोदानथारखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्तानि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा दायो माखासे स्किमफोरनि बागैनो बायदि जोंहा आपडेट ओंखारना फैदों। जेरै नैबे अरुणाचल स्किमनि आपडेटआ बेनो जाहैबाय जे दायो माने गोसारलागासिनो दं आरो माखासे आपडेटफोरा, माखासे बाथ्राफोरा। जेरै माने न'खरसेयाव साबा मानसिफोर थाबासो अरुणाचल स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन होननानै आरो बिनिफ्राय दायो खुगा बेखौ खोनानो मोननाय जादों जे न'खराव सोरबाफोर जुमाय फाग्लाफोर थायोबाबो अरुणाचल स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नंला बायदि होननानै दायो गोसारलागासिनो दं आरो दा बेफोरनि बागैबो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन। आरो बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि थाखायबो जोंहा दायो माखासे खामानिया सोलिगासिनो दं। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय नोंथांमोना नैबे रेशन कार्डनि जोहै दालि, सिनि, संख्रि, जानाय थावखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय फ्रियाव मोननो हागोन आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना नैबे अरुणाचल स्किमनि फैसाखौ मोननो हागासिनो दङ, दा नोंथांमोना एलपिजि गेसनि थाखाय 250 थाखा फैसाखौ माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। रेशन कार्ड, जब कार्डनि गोदान एप्लाइनि बागैबो खोन्थाहरनो सानदों। दा बिनिफ्राय सरकारि न' नैबे PMAYG न'खौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बादि आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। CM ट्रिपल ए BTCनि 2 लाख साख्रिजों होलायलांबाय। BTCनि 2 लाख फैसानि जोंहा गोदान एप्लाइया माब्लानिफ्राय जागोन बादि आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेटखौ मोननो थांगासिनो दं। दा बेनिखायनो गासैबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आरो नोंथांमोना बयबो आंखौ इन्स्टाग्राम आरो फेसबुकआवबो फल' खालामबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना फेसबुक आरो इन्स्टाग्रामावबो माखासे आपडेटखौ मोननो हायो। दा नोंथांमोननिसिम आं गिबियावनो नैबे अरुणाचल स्किमनि बागैनो आपडेटखौ खोन्थाहरनोसै। दायो माने खुगा बेखौ खोनानो मोननो हागासिनो दङ जे नैबे अरुणाचल स्किमनि फैसाखौ न'खरसेयाव साबा मानसिफोर थाबासो मोननो हासिगोन होननानै। दा बिनिफ्राय आरो बेखौबो खोनानो मोननाय जादों न'खराव सोरबा जुमाय फाग्ला थायोबा दा बेफोरबायदिबाबो माने अरुणाचल स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा होननानै बेबायदि खोनालाबायदों आरो। नाथायबा बे गासैबो उरा बाथरिसो होननानै बेखौ बुंनो नांगोन। दा बेबायदि जोंहा गाइडलाइन्स जेबो ओंखारना फैयाखै। न'खराव जेनेबा साबा सोद्रोमाफोर थाबासो नोंथांमोना अरुणाचल स्किमनि फैसाखौ मोननो हागोन बेबायदि जेबो जोंहा गाइडलाइन्स ओंखारना फैयाखै। दा बिनिफ्राय न'खराव सोरबा जुमाय फाग्ला थायोबा जेनेबा अरुणाचल स्किमनि फैसाखौ मोननो हानाय नङा बेबादिबो जोंहा गाइडलाइन्सआव ओंखारना फैयाखै। दा बेनिखायनो बे गासैबो उरा बाथरि गोजा, नंखाय बाथरि होननानै बेखौ बुंनो नांगोन। जाय बाथरिया मानसिफोरनि खुगायाव दायो गोसारलागासिनो दं आरो। दा बेनिखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा। आरो जोंहा दायो चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ रादाय होदों आरो नोंथांमोननिसिम बेखौ बुंनो हाखादों जे न'खराव जेनेबा बिहामजो बिखुनजो सानै दङबा दा नाथायबा अरुणाचल स्किमनि फैसाखौ जुदि सासेल' मोनदोंबा दा सानैखौबो मोननो थाखाय रेशन कार्डखौ माने बोखावहोनो थाखाय खाबु होनाय जागोन बेबायदि होननानै बुंबावदोंसो। दा जायनि थाखाय जेनेबा दायो न'खराव सासेल' मानसिया मोनदोंमोनबा सानै मानसिया मोननो हानाय बेबायदि जाहैसिगोन। आरो नैबे दालि, सिनि, संख्रि, जानाय थावखौबो सानै मानसिफ्रा न'खरसेयाव मोननो हानाय जाहैगोन। दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना लाबानो जाबाय। जायनि थाखाय जोंहा दानख'नाय बिनिफ्राय गोदान एप्लाइ खालामनाय एसे उनाव जानो थांगासिनो दङ। जेनेबा रेशन कार्डखौ जेनेबा बिहामजोआ नङाबा बिखुनजोआ गाव आलदा बानायोबा बे रेशन कार्डआव गाव हारसिंल' नाम थागोन अब्लाबोथ' दालि, सिनि, संख्रि, जानाय थावखौ मोननो हागोन। बेखौ मिथिबानो जाबाय 1 लिटार करे। दा बे जाहैबाय। दा बिनिफ्राय अरुणाचल स्किमनि एलपिजि गेसनि 250 थाखा फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन? साबसिडि हिसाबै नोंथांमोननिसिम जेब्लानो गेस सोगोन अब्लानो अरुणाचल स्किमनि फैसाखौ जेब्ला सोगोन अब्ला 250 थाखा फैसाखौ सोना हरफागोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नालाय। दा बे फैसाखौ नोंथांमोना आगष्ट मासनिफ्राय मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय। जोंनि नैबे बिटिसिना हले उनाव जागोन। जोंनि नैबे बिटिसिनि बाहेरनिया मालाय आगष्ट मासनिफ्राय मोनगोनखौ खौरांखौ मोननो हानाय जादों आरो बिथांमोनाबो दायो एसे दैज' हमनांसिगोन। जोंनि नैबे बिटिसिआवथ' आरो जोंहा एप्लाइ खालामनायानो जाथ'वाखै। दा बिनिखायनो जोंनि नैबे बिटिसिनिया देग्लाय बोसोरावनो मोनगोन अब्लाबो माने एसे लेट जागोन। दायो जोंहा फर्म होनायानो जाबावाखैसो नैबे 250 फैसानि थाखाय। दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेनो नांसिगोन। जेब्ला फर्मफोर फैगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै खोन्थाहरनाय जागोन। दा बिनिफ्राय नैबे दंफां गायनायनि नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा जायफोर 10,000 फैसाखौ दाख्लै बावै मोननो हाबाय, दा नोंथांमोननिसिम दायो बायदिसिना खामानि मावनाया जागासिनो दं। आं बेखौ मिथिना मोननाय जादों। नैबे 25,000 फैसानि थाखायनो माखासे माने अफिसियेल लेभेलाव नोंथांमोननिसिमथ' दाख्लै बावै दा अबेसे जागासिनो दं जानांगौ बेलेग जायगाफ्राव
सार्भे खालामनाया जागासिनो दङ नोंथांमोना 10,000 फैसाखौ माबानानै मोननानै मा खामानियाव बाहायखो बेनिनो माखासे सार्भे खालामनाय जागासिनो दङ फट' साफायनाय जागासिनो दङ बायदि बायदि जोंहा खामानिया जागासिनो दङ 25,000 फैसानि थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो क'पारेटखौ खालामबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हागोन फट' साफायनानै नोंथांमोना हरनो मोनाखैबा साफायनानै हरबानो जाबाय नङाबा नोंथांमोना उनाव 25,000 फैसाखौ जेब्ला सोगोन अब्ला नोंथांमोना आन्दायनांगोन दा बेनिखायनो गासिबो प्रसेसखौ नोंथांमोना फल' खालामजोबबानो जाबाय अब्ला नोंथांमोना 25,000 फैसाखौ गासिबो मोननो हाखागोनखा दा बिनिफ्राय एसे उनाव आरो बायदि बायदि आपडेट ओंखारना फैबावगोन नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि दा बेफोरखौ आं आपडेट ओंखारना फैबा भिडिअ बानायना नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दा बिनिफ्राय रेशन कार्डनि जै दालि सिनि संख्रि बिनिफ्राय जानाय थावखौ 1 लिटार नोंथांमोना मोनगोन होननानैथ' जा रादाय होदोंमोन चिफ मिनिस्टार बिथाङा फ्रियावनो दा बेखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना दायो मोननो हानाय नङा नोंथांमोना बेखौ आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोननैनि बिथोराव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जुलाइ मासाव जोंहा बाजेटआ जागोन जुलाइनि गिबि सप्तायाव बेखौ मिथिना मोननाय जादों दा बेनिखायनो बाजेट लानायनि उनावसो नोंथांमोननिसिम बे दालि सिनि संख्रि जानाय थाव 1 लिटारखौ नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन दाथ' नोंथांमोना 100 रुपिस होनानै बायनांगौ जादों 100 थाखा होनानै दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना आगष्ट मासफोरनिफ्राय फ्रियाव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय बिनिफ्राय सापात आधा केजिखौ नोंथांमोना एसे उनावसो मोननो हागोन चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम बेखौ बुंखादों सापात आधा केजि होगोन नाथायबा बेखौ उनथारावसो होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो लास्टआव नोंथांमोना सापातखौ आधा केजि मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्ड आरो जब कार्डनि एप्लाइनि बागै गोबांनो नोंथांमोना आंनिसिम सोंहरगासिनो दङ बोरै एप्लाइ खालामनो नांगौ बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोनखाजोब्बाय आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जादोंमोन दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय एसे सम नोंथांमोना नेबावबानो जाबाय सरकारा दायो फुलि मोजाङै फांसन खालामथ'वाखै दा बेनिखायनो नोंथांमोना मास मोनसेसोखौ एसे नेबावदो अब्ला नोंथांमोननिसिम आपडेटआ ओंखारना फैगोन रेशन कार्ड आरो जब कार्डनि एप्लाइनि बागै गोदान एप्लाइनि बागै आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरखागोन एप्लाइ खालामनायाथ' ओरैनो जाखागोनखा नैबे रेशन कार्ड आरो जब कार्डनि थाखाय जायफोर अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों रेशन कार्डआ नोंथांमोना बानायना लानो नांगोन जायफोर नोंथांमोना सरकारनि न'खौ मोननो लुबैदों जायफोर नोंथांमोना सरकारनि न'नि थाखाय एप्लाइ खालामदों आरो एप्लाइ खालामनो नोंथांमोना नागिरदोंबा नोंथांमोननो जब कार्डखौ नांगोन दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार नैबे रेशन कार्ड आरो जब कार्डआ दा बिनिफ्राय नैबे बिटिसिनि 2 लाख फैसानि एप्लाइ जोंहा माब्ला जागोन दा नोंथांमोननिसिमथ' रादाय होदोंमोन जेनेबा इलेक्सन जोबनायनि उनावनो एप्लाइ खालामनाय जागोन होननानै नाथायबा दिनैसिम जेबो खबरानो गैया माथो नोंथांमोना एसे सम नेबावनो नांसिगोन बे जेनेबा जुलाइ आगष्ट मासफ्रावसो जाहैनो हागोन बायदिखौ आं आसा खालामदों दा बेनिखायनो एसे समखौ नोंथांमोना नेनो नांसिगोन नाथायबा नोंथांमोननिसिमथ' खोथाखौ होदों नालाय बे बोसोरावनो जोंहा एप्लाइ जागोन होननानै जाखानांगोनखा आरो नङाबा बिथांमोना थगायनाय जाहैगोन आरो नोंथांमोननिसिम दा बेनिखायनो दाथ' बारा समबो जायाखै जोंहा इलेक्सन जोबनाया नैबे 2 लाख फैसानि बिटिसिनि एप्लाइआ एसे उनावनो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय जायखिजाया देग्लाय बोसोराव जागोन जुलाइ आगष्ट मासाव नोंथांमोना जागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय जायफोर 28 बोसोर जाबाय स्किल सार्टिफिकेट दङबा नोंथांमोना बयबो एप्लाइखौ खालामनो मोनगोन नाथायबा सोर मोनगोन दा बेखौसो बुंनो हाया दा बिनिफ्राय सिएम ट्रिपल स्किमनियाबो जोंहा एप्लाइआ देग्लाय बोसोरनिफ्रायनो जागोन जायनि थाखाय माने 5 लाख नोंथांमोना सासेयाव फैसाखौ मोननो हागोन खेबसेनोथ' नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा बेबायदिनो इनस्टलमेन्ट बेसिसाव नोंथांमोना मोननो हागोन जायनि एप्लाइ जोंहा एसे उनावनो जानो थांगासिनो दङ मेट्रिक पास जानायनिफ्रायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बैसोआ 28 बोसोरनि जानाय जानांगौ बेनि बागैबो गोबां सोंहरबाय थादोंमोन एप्लाइ जाबाय होननाय खोनादों बायदि बायदि होननानै नाथायबा जाथ'वाखै एसे सम नोंथांमोना नेबावनो नांगोन गासै 10 लाख मानसिफ्रा सासेयाव 5 लाख करि फैसा मोनगोन दा बेनिखायनो गोगोम मानसिफ्रानो मोननो हागोन दा बेनिखायनो एसे सम नेबावदो जायखिजाया देग्लाय बोसोरावनो सिएम ट्रिपल स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो पिएम उजाला स्किमनि बागै जायफोर नोंथांमोना सोंहरबाय थादों जायफोर माने पिएम उजाला स्किमनि जाय गेसखौ मोननो हायाखै एप्लाइ खालामना लाबानो जाबाय एप्लाइ खालामनो जोंहा सोलिगासिनो दङ जुदि नोङो एलिजिबोलबा नोंथाङा निस्सय मोननो हागोन पिएम उजाला स्किमनि जाय गेसखौ दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय फैदो जोबथारनायाव नैबे सरकारि न'खौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन सरकारि न'खौ नोंथांमोना जायफोर दाख्लै बेनिफिसियेल लिस्टआव फैनो हाबायना नोंथांमोनाथ' निस्सय मोननो हागोन लासै लासैनो मोनखासिगोन नोंथांमोना नाथायबा जायफोर नोंथांमोनासो गोदान एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोना एसे सम नेनो नांगोन निस्सय नोंथांमोना फैगोन बोसोरहालागै सरकारि न'खौ मोननो हागोन दा बेखौ निस्सय दायो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ ओरैनोथ' जोंहा दाख्लै बावै गोदान एप्लाइ खालामनाया बेनिफिसियेल लिस्ट बेबायदि ओंखारना फैथ'वाखै दा बेनिखायनो बेनिफिसियेल लिस्ट ओंखारखांनायनि उनावसो आरोबाव जोंहा एसे सम लाबावोसो फैसा हाबनो थाखाय न'खौ लुनो दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेनो नांसिगोन बेनिफिसियेल लिस्टआ देग्लाय बोसोराव ओंखारना फैबाबो फैगोन बोसोरावसो नोंथांमोना सरकारि न'खौ मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय आरो फैगोन बोसोरावबो गासिबो नोंथांमोना न'खौ मोनजोबनो हागोन बेबादिबो साननो नाङा
माने स्टेप बाय स्टेपसो मोनो नालाय गिबियाव माखासे मानसिफ्रा मोनगोन बिनि उनाव माखासेया मोनगोन लासै लासैनो बेबायदि होलांबाय थायो खेबसेनो गासिबो मानसिफोरनो सरकारनि न'नि फैसाखौ सोनानै होआ दा बेनिखायनो फैगोन बोसोरनिफ्राय मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय गोदान एप्लाइ खालामनायनि बागै आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरदों जायफोर दाख्लै बावै बेनिफिसियेल लिस्टआव फैनो हाखाबाय नोंथांमोनाथ' मोनबायानो थासिगोन टेनसन गैला नाथायबा गोदान एप्लाइ खालामनायासो फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे बिथोनखौ दायो खोन्थाहरनाय जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा डाइरेक्ट नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंखौ फल' खालामनानै DM इन्स्टाग्रामाव SMS खालामना सोंहरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना लोगो लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन दा बेखिनियानोमोन गोजोन्थों